Itu jam lah aja kali ni. Wah, ini jam mama jenuh ya. Sampai sana per yang Jobanivlog itu senang tamu kupin kisah per bawa sampai masih aja pengalaman yang mahal sana per dam gay invite vlogs ko per aja. Sebenarnya lama sampai interesting kamnya. Sesta kalau mana nanga. Presiden bapak kita masih nak subscribe kamnya kalau mana sampai like comment share kamnya kalau mana sampai ana. Ini perayaan yang macam vlog song kadaman. Saya abang ni presiden berubah yang lama deng. Al majen jana kalau kau saja kadaman na. So punggungnya ready kamnya lama. Thang nasi le bazar ama mana. बोथोराबो बारा साबजाथाव नङा ओमफ्राय गारि बोरायबाबो एसे खोबनानै दोनलायो आरोना दै थै बिराद लेजेरोना पटकरिया आरो ओरैनोबा नायल' जाल' गंसेल' आंहा एसे अनसि खोबहाबसो दोनो आरोना एखमबा कभारखौ एकदम अनलाइनाव बिहरलायथारदों आंहा एसे खोबनानै दोननो होननानै रेडि थांनानै फैग्रोनोसै जोङो सबसे फार्स्टआव नैबेखौसो फुजिग्रोनांगोन आरोना नायदो नै पेट्रल पाम्पसिम मोनहैगोन ना मोनहैया नायपाता दा बिमा फिसा नारनांनोबो हागौ गारिया फुल टेंकि लागावलांखानोसै टेंकियानो फिसा किमान नांगौ दासो सिन्था गैथ'ला जेरावखि थाङा फुल टेंकि बांद्राय मेजेमसो जाबाय दा हो जारला जायो सिब्रुनोसो जाग्रा जोंबो बिमा फिसा सौफैबाय ओमफ्राय एसेयावनो फिसालायाबो सौफैबाय ओमफ्राय मा होनदों बाबा नोंसोरो गेटआव थाग्रा दादिया हगारनो हराखै थिगानो जादों थारमाने दिनै पेरेन्टस मिटिं दंमोन नालाय ओमफ्राय आंथ' नैबे नानिनि थाखायनो पेरेन्टस मिटिंआव थाङासै आरोना थांबाबो आं सावरायनायबो खोनानाय नङा सावरायनोबो मोननाय नङा अत्याचार खालामबाय थागोन ना ओंखायनो थाङासै ओमफ्राय पेरेन्टसफोरखौ थांजोबदों साननानै हौवा हरथ'वाखैमोन जाहैदों माने बे राजानि लोगोनि बिमाया सासे आब'आ फन हरबायना गरम होलांथारबाय आंहाबो नोंसिना फैबाय नामा होननानै आंहाबो गिबायना दाना आं बेलेगफोरखौ फैनाय नुला जोब्बाय लगे खारलांबाय ओमफ्राय आङो फिसाजोखौ दोननानै थगायनानै आरोना मोजाङानो जादों बाबा ना लानानै फैबाय आरो बयबो गुद मोनोना स्कुलफ्रावबाबो सौफैगोन होमब्लाबो दस्राफोरनि गथ'फोरखौ फैग्रा जोबनाय नुबाथाय आंनि फिसालाया मानो लेट जाखो आंनि फिसाजोआ मानो लेट जाखो गुद मोनोना आंथ' मोनो मेगनानो जिनो बायदि जालायो आंना मालाबा गेलेब्रे लेटबो जाबलायो नालाय आरो मालाबा साफ साफाय खालामनाय देबो जायो नालाय बावलायलांसै बिमाया साफ साफाय खालामनाय मानो लेट जाखो होननानै दखानाव नेनो आवगायनो फास्रालाय होमबा थांब्रेलायो आङो देखो आंनि आदारा दिनैहाय आरोना रेडि जाजोब्बाय ओरैथ' रेडियानोखा एसे देला लाबाय एसे लाबाय दा बानलु गोरानबा लागायना हरगोन ओमफ्राय बोथिनै जानोसै आरो मोनानिबो संखानोसै ओमफ्राय मा मावखो मा माखो उन्दैफोरजों लिलि लाला मालाबानो 11ता जागुलायबाय उदैयाबो सेब मोनबाय दहाय फुङाव खालि लाल साजों बिस्कुटल' जानाय आरोना माम्बार स्पिडआव संना लानोसै आरोना आङो थाव सेरनानै लाबाय ओमफ्राय माने दालि मोनखाबाय आरोना दालि ओंखाम मोनजोबखाबाय बेखौल' संनोसै बोरैबा लेट जाग्राबाथाय लेट जालाङो आंना मालाबा थाबथां सिथां खालामनो रोंदोंबासो रोंदोंसै रोङाबा रोङासै सेस जेबो नङा संनाय जानायालाय ना गायहैनांगौ ना फुहैनांगौ एफा आजादि मोनजानोबो मानि जानाय लोंनायनि टेनसन आंहालाय जारलासो आंजोंनो ओमफ्राय बेदरखौ नै संख्रि हालदै होनानै फ्राम एवनानै लानानै सिब्रुजों आलुखौबो गारला हरखाबाय ओरैनोथ' फाजाबा गोथाव मोनो अब्लाबो बे मैगङाबो एसे मुजिदोंसै आरोना मैगं गोजा जास्लायस्लाय बेदरजों मुजि होनानै जानोसै बेदरनि गोथावआनो बेयावबो हाबखागोन नालाय नागिरना मोनलायसिगोन नामा आंनालाय आंनि फिसाफोरनि मा सेलाय बेलाय मा फोथायदों आगैजों नोंजों फुजियानि बादाम दंबा हरदो दे हर दे आगैनो हर जेबो नङा एसे हरबानो जाबाय जारलाहाय माथो दानिफ्रायनो बुलायखाबाय बाबा फै नानि फै आं एवनो नागिरदों फै सना फै बादाम सेलायगासिनो दङ बिमाजोंबो दालि बालि गैया बादाम एसे दंखायो नै एवनानै होगोन जासाब सोंखाय ओमफ्राय ओरै आंनाबो फाजिया नै जि मोजां मेजेम गबाय मोजां जाबाय दानो जाथावथाव नुखाबाय आंहा नै दै एसे हरनानै लानोसै जि भगबान बादाम नेबाय बायनानै बेयाव फैबाय बियो नायदो आयै र' दैया रानहां जाबायानो ओमफ्राय मैयानि खालामनानै दोननाय आंनिया मसालाखौ एसे गारलानानै होनोसै आरोना अमा बेदर गोजाबा होनाय नङामोन आङो फाजाबा खिन्थु सिबु थिबु दङना ओंख्रि बायदिबो जाहैबाय ओंखायनो होनोसै
जाबायमोन बायसनाफोर नै बे रोसिया दैल' नङा थावबो नै जाबानो जाजायो बियो बे सिब्रुआ जि बुरजाबाबो नै ग्रेब जालाङोना गोरलै गोरलै आं गोरा गोरा ससेखौ एसे गारखादोंसो नालाय बरिया मोननायनि बारा मजा लानानै साखिनायला ओंखामबो उखैबाय नालाय ओंखामबो जाहोहोलांनांसिगोनसो नांबाय ओमफ्राय मा होनो मैयानि मस्ला देनाया बिराद गोथाव मोदोमखादों आरोना आवगोलनिया बांद्राय बिदि मोदोमबावाखैमोन दा मैया देनाया ओमफ्राय माबाफोर एसे बारा जादों नामा मोदोमग्रा बुस्थुआ ओंखायनो जि गोथाव मोदोमथारदों दालिफोराव होबाबो बेदर बायदि मोनलायनाय आरो फिसालाया दा खोनाबा खारबोथारगोन साखिनायगोन होननाय खोनाबाथाय अमा बेदरखौ जाखिनि दर बेदरबा जायो बिराद लब जायो बियो दुगैयाखै दाबो ड्रेसा मैयानियानो ओंखायनो बिदिनो नुफिनबाय आंखौ ओमफ्राय ब्लग्सखौ सिदा बेलासियावसो स्टार्ट खालामफिनबाय आरोना बिमा फिसा साथामजों जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों दा बे आंना लोगोआ मादि बेमार जानानै दङ दाख्लैनिफ्रायनो फनाव बिदिनो लोमजादों मादों होनहरबाय थादों आरोना बेखौनो एसे नायनानै फैनोसै तरबेला मरबेला ना मा होनो नोंनि फाला आंनि फाला एसे हेफाजाब होलायलायाबा नायनानै फैग्रोनोसै स्कुटिजोंसो फैलायबावदों लामा ससेबाबो थाबायलायबावा स्कुल खाथियाव मोनबायानो जोङो ओमफ्राय नै स्कुलनिफ्राय थांनाया बिसिना बेस्रा लामाया एकदम थाबायनानै फैजाया आरोना गथ'फ्रा बिमाया ओमफ्राय ससेबाबो स्कुटिजों दोनफैनांगौ जायो बिसिना नै दैस्लुं थाबाथाय जि दिगदारखा दलहाहानो जोंनियालाय गैया आरो दै मोनस्लाबथ'वाखै इथिं थांनांगौ इजों थांसै स्कुटिजोंनालाय आंबो बे दैखौनो साननानैहाय स्कुटि लानानै फैदों आरोना गानो बानानै मानलु मानला मोनो आं ड्रेननि दै मा दै जोंना गामिनि दैस्लुंफोरबा आलदा खोथा जाहैयोना ड्रेन जेबो गैया थाजा दैस्लुं जायो ओमफ्राय बिदि ड्रेननिखौ एसे बायो आरोना आङो सौफैलायबायानो जोङो ओमफ्राय नायदो लोमजादों नायनो फैनाया फास्रा गोदानसो स्राय बायनानै दङ आरोना बियो थैबा जोमनो मोननाय नङा होननाय बायदि खाज्रि बियो आयौ मालाय इन्दि गोदान बिराद नुसावगासिनो दङ आङो बेफोरखौ आरोना दा स्टेटासाव लोगोफोर मालाय आरामथारै नायसाय फायखारि खाथियावनो दंखायो लासाबसैहाय समायाबाबो लाथाबथारसै भगबानसो रायहैनोसै आङो देनां महरफोरखौ माबायदि दाना हरदों होननानै नों बिदि बुङोबाथ' आं बे बुहुमाव थानो समाया जाला माला बुंबाय थायो ओमफ्राय लोमजानाया मार जाना दं बेबायदि लोमजानाय माने माबा आरो ने ल' प्रेसारनि खर' गिदिंबाय थादों दाख्लैनिफ्रायनो होनहरदोंमोन खिन्थु आंबो फैया एसे गोबाव जाबाय अखाजों जाबजों बोरैबा फैया गोबाव जादों देनां आंबो बोरैबा लोमजाफ्रांबा नायहैनाय नङा ओंखायनो गिनानै खारबोथारदों आङो टाइम गैयाबाबो आंबो एसे लानानै नायनोसै मालायनि फास्राखौनो आंनाव गैया 1500नि फास्रा मिनिनानै थैगोन लाजिया फांजिया खिथानो लाबाय ओमफ्राय माथो दङ आनैनि फुरनायसो गोजांसो गावा खनसे आंनि फास्रा इन्दि जोमदों नालाय बे सिख्लायाव आनै हरनायमोन आरो गावनि एसे लाखोन्दाखौ बिमा फिसा सोलायदों फिसाजो नालाय बेना फास्रा सोलायनो रोंहांबाय नै आयौ आंखौ बिदि समायगोन आं मालाबा दाहार लांफैयाना मिथियाहाय दा ओमफ्राय आं गथ' बानाय मा बानाय बहा आं बिदिखौ जोमनो हायाहाय आं गथ'खौ फेदेरनानै बायनानै लानोसै आं बिदि जोमलाहाय आजिखालि ने नुवासो बिदि जोमा बायदि नुयो कलेज थांनानै खावसेबो हगारो खावसे हगारनानै नालाय एसे नांबावगौमोन ने नङाहाय सिगैनो दङ इन्दि ना बयबो लासावनाया नै बियो बांद्राय हेभिबो नङा बांद्राय हालकाबो नङा लोमजादों होननाया ओमफ्राय आंनिफ्राय अनसुंथाइ लुगैनानैसो लोमजाफादोंदां मानसिया फैया नायथारना होननानै फिथाइ सामथाइ जाग्रा लोंग्रा अनसुंथाइफोर लाबोगोन साननानै फाग्लिजोंबो मा जागोन दाख्लैफोर एकदम खर' सानानैनो सिखारनो हायाखै आं होनलायबाय अखाजों आंबो फैनो मोना फैगोनसो बेखौनो दिनै गोसोखांनानै खारबोथारबाय आङो जामारदों गाइसफोरनो एसेखायनो नंखाय नङाबा नै देखायफैबावबायसो आंनो अनसुंथाइ लुगैनानै नोंहा बेस्रा लोमजा मारदोंमोन जाहैदों नै देखायथारबाय लाइभ प्रुफसो आरोना
जालाहाय नायनो फैनानै ओमफ्राय स्राय नै सासो लाल सासो मोनलोंबावबाय आरोना आङो जों लोंनानै लागोनसै थांनोसैबो जोंबो थांनो लागानि फास्राखौसो स्राय नायस्राबावबाय आरोना आङो मालाबा लादो मालाबा दाहार लांसै आं जोमनो सिन्था गैया बेनाव सोङाबाबो मोनलांखागोन आङो फाला बदलखासै नालाय थांसै मोजां नुना मोजां मोनहाय थगायखो ना माखोथाय थगायाहाय मानो जोंबो ओमफ्राय नोङो माजों फैदों दङ बिदिसो स्राय लाखोनानै दं आरो नोङो आब्रा बिफानो एरनानै हरनांसिगोन मालाय उमुगाबो गोजान होननाय बेथ' हिनजावफोरनि एसे खामानिखाना लुगैलागि दा लुगै उमुगा माबा लादोंनो बिफा मालाय होननानै खिथाहरनाया बेयावनो सोरबा सोरबा फिसा मालाय नोंहाबो लादो होनगोन आरो आंखौ जेबो होननाय नङा जोमग्रा गासिखौनो बेसे देखायदों होननानै रायजासिगोन जाला जोङो मोनफेरदोंना मोनफेराखै दा गांसेखौनो देखायगासिनो एफा गोबावजों मोनो जोङो आरो बिदि बुङो माला लाबाय थानो मोननाय नंलाय लासिं सिंनो सफैफिनबायबो आरोना जोङो ओमफ्राय बिदिनो एसे फुरथि खालामनानै फैबाय आङो देहा सुगैयै मानसिफोरजों थांनानै एसे हायला हायला माबा फुरथि खालामनानै मिनियोबा स्रां मोनो नङा होमबा जिहेतु बिहाबो आलाय थाफैनाय आं बादि ओमफ्राय आरो माथो खालामबावनो टाइमखौ आं दा माने हाखवा जागासिनो दङ ओमफ्राय आङो सनाफोर नोंसिनि भिडिअ हगारनायफोरखौबो एकदम हरावसो नायलागासिनो आरोना नै दा फिसालानि फार्स्ट टेस्ट जानोसै आंहाबो टाइमखौ बिराद होनांगौ जानानै फैदों आरो फिसाजोआ बिराद दिगदार स' जायफोरा आंनो बेखिनि शेयार खालामनो होलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ आवहाय